बायदेनिसिम साबायखर इउपिपिएल लं लिभ नाथाय देग्लाय रायजो राजाफ्रा खुला खुलि भाबे गुबुन सुपायाव गुबुन समाव मिटिं खालामनायजों लोगोसे दिनै 1 नं हासरानि जि सुपा बे सुपायाव मिटिं खालामफैनानै गोजोननाय मोननायखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय मानो होनोबाथाय बेयाव साथामसोल' गुबुन आफादनि भट होग्रा दंमोननो बिथांमोना दिनै जोंजों जइन जाबाय आरो बे जइन जाखांनायनि उनाव जों नुनो मोनो जे 1 नं हासरा गामिनि गासैबो सोद्रोमा बिथांमोना बा न'खरनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना जोंजों इउपिपिएलआव भट होजोबसिगोन होननानै बिथांमोना आंनो खोथा होदो आं आसा खालामो बिथांमोननि जिखिनि प्रतिश्रुति बिथांमोननि जिखिनि रादाय बे रादाया मोगथां महर मोनगोन आरो बिथांमोननि जिखिनि साननाय हनाय बेखौ जों फिन खेबसेबाव नैथि खेबनि थाखाय सरकार खालामनानै मानगोनां प्रमद बर'नि जिखिनि साननाय हनाय आरो रायजोनि जिखिनि साननाय हनाय आरो जिखिनि हेफाजाब बे हेफाजाबजों लानानै जों बिथांमोननि आंखालफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे लासै लासै सुफुंलांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं देग्लाय नैबे बिसायख'थियाव कक्लाबारि समस्तियाव बिपिएफ आरो बिजेपिनि जिखिनि हालसाल बा हालोद बे हालोदा थारैनो बिथांमोननि सायाव सोनारगोन नाथाय आं दिनै नुनो मोन्दों आंनिफ्राय बिजिरनायावबा बिथांमोना बांसिन मिथिगोनबाबो आंनि नोजोरजों बिथांमोनखौ नुनो मोनदों दिनै कक्लाबारि समस्तियाव सिगांनिफ्रायनो आरो दिनैसिमबो कुनु बिपिएफआ बेवहाय देरहाफेरनो हायाखै आरो देरहानायबो नङा देग्लायबो आरो देग्लाय बोसोराव बिजेपिआ गोदानहाय कक्लाबारि समस्तियाव बिथांमोना गेलेदो आरो बिजेपिआ गोदान हिसाबै बिथांमोननि जिखिनि बिसाथिफोर माबा हानि दालाल माबा खैलानि दालाल माबा गुलि नांजालायनाय बायदिसिना माबा माबि जों खोनाबाय थानो मोन्दों निउस मिडियायाव ओंखायनो आं सानो नैबे कक्लाबारि समस्तियाव बिजेपिनि हालोदाबो मोजां नङा आरो बिपिएफनि हालोदाबो मोजां नङा बिथांमोननि दैदेनगिरि बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरा आंजों गोबां समाव सानफ्रोमबो प्राय रायलायबाय थादों जे बिथांमोननि इसिङारि जिखिनि जेंना नङा होमबा बै इसिङारि जेंनाया सानफ्रोमबो बायदिसिना मोनाबाथाय नांलाय खमलाय गावजों गाव बायदिसिना बिजाथिजों बायदिसिना जाबाय थादों होननानै आं खोनादों आरो लोगोसे आं सानो जे नैबे समाव नैबे हालोदा खम समनि गेजेरावनो प्रकाश जानायनि गेजेरजों बांसिन बिजेपिनि आरो बांसिन बिपिएफनि भटारफोरा जोंजों बे नैबे कक्लाबारि समस्तियाव इउपिपिएलखौनो मदद होगोन होननानै आंहा फोथायनाय दं खौबो होस्रायाखै नाथाय थांनाय 2016 मायथाइयाव बिपिएफनि सरकाराव थानाय समाव बिपिएफआ कक्लाबारि समस्तिनि बेदबारि हालाम दैहिरा हालाम माजरमाखा लन्थिबारि ओनसोलखैजा बरगाव ओनसोलखैजा बिथांमोना उच्छेद खालामफैदो दा बिनिफ्राय नोंथांमोना स्पष्ट जानाया दरखार दं जे नैबे 5 बोसोरनि गेजेराव प्रमद बर' बिथाङा रावखौबो उच्छेद खालामाखै नाथाय थांनाय सरकारनि समाव हाग्रामा महिलारिया 2016 मायथाइयाव जोंनि कक्लाबारि समस्तियाव बै हाग्रा ओनसोलफोरखौ उच्छेद खालामदो आरो फारसेथिं बिजेपि सरकार फैयोबाबो नङा होमबा बिजेपिआ ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ बायदिसिना बुंदो 6 सिडुलनि बाथ्राखौ बुंदो भिसिडिसिनि बाथ्राखौ बुंदो आरो लोगोसे बिथांमोना सरकाराव फैयोबाथाय बिजेपिआ सरकाराव फैबाथाय आरो उच्छेद खालामगोन होनदो अब्ला रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजि मोननाया दरकार दं जे इउपिपिएलआल' मोनसेल' राजखान्थि हान्जा जाय हान्जाया दासिमबो उच्छेद खालामाखै आरो सिगां समनि नोजोरखौ नायोबा बिपिएफ आरो बिजेपिआ उच्छेद खालामदो बेखौ रायजोफ्रा बुजिनाया दरकार दं होननानै आं सानो आरो बिपिएफआ इउपिपिएलनि गारिखौ बुख्रुबनाया देग्लायनि इलेक्सननि बाथ्रा नङा होमबा थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिथांमोना नैबे इलेक्शन समाव बा बिसायख'थि समाव गाज्रि जिखिनि परिस्थिति बे परिस्थितिखौ खालामबोबाय थादों नोंथांमोना 2020 मायथाइनि इलेक्शनखौ नायहरनो हायो 2015 मायथाइनि काउन्सिलनि इलेक्शनखौ नायनो हायो 2014 मायथाइनि एमपिनि काउन्सिलखौ नायनो हायो एमपिनि इलेक्शनखौ नोंथांमोना नायनो हायो मोनफ्रोमबो इलेक्शनाव बिथांमोना गावसिनि अपोजिशनाव थानाय दोलोफोरनि सुबुंफोरखौ आरो गारि गुराफोरखौ बिथांमोना एटाक खालामदो आरो देग्लायबो उदालगुरि आरो क'क्राझाराव खालामनायखौ जों नुनो मोनो आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव बिथांमोननि दैदेनगिरिफोरा लिडारफोरा बिथांमोनखौ बुजायनानै दोनगोन आरो जोंनि नैबे कक्लाबारि समस्तियाव जाहाथे बेफोरबायदि जेबो जालाया बेखौ आं बयनियावबो मोनफ्रोमबो दोलोनियाव आर'ज खालामनायजों लोगोसे आं प्रखारखौबो आर'ज खालामनो लुगैदों जे जाहाथे फैबाय थानाय समफोराव नैबे दुङाव थासारिखौ जाहाथे लाबोआ